दिनै सानसेनि हाबाफारि लानानै थिपकाय GKB कलेजनि फ्रेशमेन ससियेल डेखौ जोबोद गाजा गोमजायै GKB कलेजनि प्रिन्सिपाल मानगोनां धनराजलाल बिथाङा मेहेरगोनाङै जाफुंसारहोनो हायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो पर्बतजरा UPPLनि TC/LCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा आरो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी बिथाङा बाहागो लायो आरो बाहागो लाबावो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव वारि बिथाङा। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै थिपकाय GKB कलेजनि फ्रेशमेन ससियेल डेखौ जोबोद गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुङो। लोगोसे ओनसोलनिनो बर' समाजनि आफादगिरि रन्देश्वर ब्रह्म आरो कलेजनिनो कमिटि सामलायगिरि भिबिसन ब्रह्म बिथां आरो गोदानै एडमिशन लानाय फरायसाफोरखौ कमिटिया बरायो।